산지랑 होनबा बाथ्राया बिदिसो आंनि अननानै गुबुनखौ मोनबाय आरो बेखौ जुलिबो लागोन नाथाय आं बिब्दि जानो होगोन अब्लासो दा जानो हागौ नों आंखौ जिमान रागा जोंदों दायो नाथाय आं मिन्थिखागौ सानसे नों आंखौ फोजोबफिनखागोन आरो जाय सिख्लाया नोंनि जिउआव दङ नोंनि जिएफ बेथ' मोजां खालामासै जोंनि लाइफआव फैनानै जोंनि गेजेराव फैनानै सिनायाखै आंखौ आंबो सनासो नोंनि लाइफआव ओरैबायदि जेंनाल' लाबोगोन आङो माब्रै लायो नों बेखौ नायगोन आरो आंनिफ्राय सोरबा सेनो नोंखौ दम दङ मागोन आं फैफिनाखै न'निफ्राय खारनानै एबार नोंनि जिउआव एन्ट्रि खालामफिनखागोन आङो एनिहाव जेरैखि जायाबाबो जाय सानसेरां आरो आंखौ जुदा खालामदोंमोन मेना जाहैबाय मेहेर आरो हाथरखि जुरि ओमफ्रायथ' नोंसोरलाय असे बिदा फंबाय नंखाया नोंसोरलाय गदाय गिबिनिसो आरो सानबेसे बिदि मिलिजुलि थानो हानो दे नोंसोरो सानसेब्लाबोथ' महाभारत जागोन सानसेरां ओरैनो दासानांगौ नोंनि जिउनिफ्राय थांदों होननानै दं आं नोंनि जिउआव थाबायानो थागोन मुनुसमाया जिरायफैसाबदो जोंनाव बा लिंसार आदासोलायबाव आंनि फेभरेट आदाया बेखायनो आंहा बेयाव दोनो अके मोजाङानो होमबाथ' एक्टरनि फट'सो दोनबावलायो नामा बा जाम्बिला नोंनि एक्टरनि फट'खौ दोनबा समायसिनगौमोन ना जाम्बालाय एक्टरानो गैयाबालाय सोरखौ दोननांगौ आंलाय नों हाथरखि फाग्ला जाबा आंबो हाथरखि फाग्लि जागोन नामा आच्छा दानि जुगाव सोरबा सिंगेल थाबावो बे थुनथुलिया थायो मिथिबाय मोजां दे होमबाथ' नोंसोर बायदि गासिबनाबो जरा जरा थाजोबाना जोंफोरा नोंसिनि बायदि खाफाल नङाना जायजों बेजों सौग्राबानो मोननाय मालाय आयौ आरे मालाय होमबाथ' मोजां ना बेबि नोंसिनि थाखायसो मोजां जोंफोरालाय हारसिंनो बिन्दास थानो हायो अके दे अके ओमफ्राय दा जिरायदो नङाबा दा जिरायनो होआखैबो होनलायलांगोन बदनाम जागोन ना आंहासो आयौ थोस नों जिरायनो होआबाबोथ' आंलाय जिरायखागोन ब्रा माथो दुगालै बिलाय दानि जुगाव सोरबा दुगा जायाबा जाबावो नंगौबोथ' आरो बेखायनो आंबो दुगि जायो ओइ जानांगौलै लाब गैया दानि जुगाव फद्र जानानै मिथिबाय एकदम थिगखौनो बुंदोंबो नोङो माथो मेरा थिगखौनो बुंखायोना ओमफ्राय साहासो फुदुंदों लाल साहासो बेबो अह साहाखौथ' माने बांद्राय लोंखायालै आङो एसे खामानियावसो फैदों आरोना बेहाय दसे नोंखौ लोगो हमनो होननानै आंखौ लोगो हमनो नोङो आया मिनिबायसो माबा औ आंखौलाय मानो लोगो हमनांगौ नोंलाय जाम्बा लोगो हमजायामोन नामा जाम्बि बिदि नङा जेबो नङा ओमफ्राय फोरमायदो मा खोथामोन खोथायाथ' मा होनना बुंगोन दे आं नै जोंनाव लाजिनाङाथ' रावबो गैया दरखारावबो लाजियालै आं लाजिनो रोङाथ' आयु माबायदि लाजि रोङि सेंग्रासो नामा होमबा नोङो लाजिनायखौ थाबा मानसिया मा जागोन दे लाजिया आङो आंबा लाजिया बेखायनो जि लाजि रोंखाया आंबो ओइद नोंबो लाजि रोङा नामा होमबा लाजि रोङा लाजिबा खाजि गोमाखायो औ नंगौथ' आरो ओमफ्राय माबा मुनुसमाया नों आखाइ खालि मेथाइबो लाबा मेथाइ लाबोनांगौमोन ना मेथाइ आलासि जालायना एसेसो लाबोनांगौ बावबायलां लाबोनो नेक्स्ट टाइमाव जादो दे आं बुंखाबायना लाजिनो रोंखाया बेखायनो मेथाइ बुंबाय आङो अके जागोन दे ओमफ्राय हाथरखिया थिग दंना आसोल औ दङ थिगैनो दं बेबो दा औ बुंलाय बहा थांखो नों मेहेर न'आव फैला आरो थांगोन आदा दा आङो माने एसे बेस्थ' जानानै दंलै मा बेस्थ' आरो सोरनाव दं दंनाया दं आदा माने खामानियाव बुंबायदां जोंनाव दं होननाया नोङो ओइ खाथियाव सोर दं सोरजोंबासो दं नामा नोङो ओहोथ' आदा सोर थानोब्रा रावबो गैया आंखौ थगायथारबाय बे आं दंथारो आंखौ नुवाखै साइलेन्ट थाथ'नो हाया नोङो हेल' जोंनावसो दं बेयो जोंनाव अके आदा बाय दसे थानानै थांगासिनो आङो नों सिरि सिखावैसो फैदों होनबा ओंखायनो खिन्थाहराखै थगायसुला होनो बिदिखौ नङालै बेबायदि नङा नों जायखियानो जाया मानो but I just want to thanks to you नाथाय आं मानि थाखाय थेंक्स लानो नोंनिफ्राय मानोना नों आंनि लाइफखौ सेभ खालामदोंना बेनि थाखायथ' आं बेखिनिखौथ' खालामनो हायोना मोनसे फिसा थेंक्स नोंनिसिम But I don't need anything मिथिबाय प्लिज लानांगोन नों बेखौ OMG ओमफ्राय बेफोरो मा ओमफ्राय नोंना गिफ्टआनो गासिबो गोसोम गोजा मा खाला जादुसो नामा बेफोरलाय सर'ब्रा जास्ट ओरैनोसो बुंदों आं दिल पे मत लेना वेल सोरबा एसे मोजाङै गिफ्ट लाबोदोंबा अके नों थेंक्स खालामनो सानदोंबा आं एक्सेप्ट खालामगोन दे थेंक इउ नाय बेबायदिथ' आं लानो गोसो गैयामोन नाथाय नों एसे मोजां लाबोदोंबा गोसो जानानै आरो जुदि आं बेखौ लायाबा दा नोंबो दुखु मोनगोन ना दुखु मोनगोनथ' आरोलै जुदि आं एसे मोजां लाबोनायखौ नों लायामोनबा मोनथिबायना नों आंनो मोनसे गोदान जिउ होदों जुदि नों आंखौ आरो बासायामोनबा राइट टाइमाव दाथ' बावजासिगौसोमोन ना आङो आरो नोंहा हाथरखिजों संसार जानांगौ दंमोन ना बेखायनो आरो एसे
एसे नोंनि समखौ बारायना हरबावबाय हाय बेबायदि होनबाथ' जि मोजां मोनखायोलै आङो संसार जानांगौ थांनांगौ आंनि हाथरखिजों ओमफ्राय ब्लेकखौनो मानो गासिबो ब्लेकसोबाव गिफ्टआबो ब्लेक जायो औ मानोना आंनि फेभरेट ना ब्लेकआ बेखायनो जुदि सोरनोबा गिफ्टबो होबाबो ब्लेकखौनो होयो आङो आं मोजां मोनखायो नालाय आच्छा नाथाय नों सासेखौबो लाबोनांगौमोन हाथरखिखौ जोंनाव मालाबा लाबोदे आयौ नंगौ नामा दे जागोन दे आं बेनो खिन्थायाखैनो नोंसिनाव फैदों होननानै मानो खिन्थानांगौमोन नों न'आव थांनानै खिन्थाहैनोसै दे माथो जानोना दे होमबा बेथ' नोंनि खोथासै ओमफ्रायथ' मोजां मोनबाय दे मा मुं होनदोंमोनलाय नोंनिखौ आंखौ होनो थुनथुलि वाव सना एकदम सुइट नेम होमबालाय थुनथुलि जागोन ना नों आंनि थुनथुलि जाजानाय नङा ओइ मानोरा ओरैनो आरो ओमफ्राय दा आं आइनो खिन्थानोसै नों आंनो दख'ना लाबोदों आंनो गिफ्ट लाबोदों होननानै दै औ खिन्थाहैबानो जाबायना नों जिरायथ' दे गैया जोंना जाबजोबसो न'फ्राबो बायरावबो अखा हाबायना नङाबा अखा सारसनगोन नोंखौ आरोथ' नों आंखौ बिदि गिफ्ट लाबोनानै टेनसन लानाङामोन अब्लाबो वेलकाम थाबाय दे नोंनिसिम जागोन दे ओमफ्राय आं फैनायखौ गाज्रिथ' मोनाखैना बिराद नागिर फैबायलै आङो मोनसेल' बाथ्राखौ गाज्रि मोनबाय ना नों मेथाइखौनो लाबोआसै जासुलिथार नामाब्रा नोंलाय बिदि होनबाबो जेबो लस गैया प्लेसमेन्ट थाथ' आं सालायनि नोंनो दे दासो मोजां मोनबायलै आङो नोंखौबो लोगो मोनबाय थेंक्सबो बुंनो मोनबाय एबार दसे थाना न'आव थांसै मा बेफोरलाय हाथरखि ओंखाम जानायाव नोंनि मेगनाव मोदै जे माथो बुंबावनो दे नों दुखु जानो नाङालै दा फैगोन दे मेहेरा मिन्थिया मालाबा बहा थांदों फैयोना फैया आं दुखु जायाखैथ' ओंखाम जाग्रोदो ना आं आइखौ लिंहरनो नाङा दे मानोलाय नांगौ आइखौलाय नङा ओमफ्राय नों बिदि जेबो नङा ओंखाम जानोसै आङो दे होमबा नों जाग्रोदो जेबो साननाङालै दानबा फैलायगोन बे ओमफ्राय दसे थाथ'गोन ना आंबा दंखायो माथो टेनसन दे नों ओंखाम जादो जिरायथ'नोसै आं बेहाय दसे नांथ'ला दे बेवाइफोर आं जानोसै उन्दुनोसै आङो दाथ' हरबो जाबायना माथो खालामबावनो दा हरबावगोन आं मेहेरनो माला सफैगोन ना सफैदा नाङा मानोलाय एसे फन हरबावनो दे साननिफ्रायनो एसे हरबाय सोरबा बुङो बेखायनो रावखौबो बारा आसा खालामबो नाङाना मा जानो दे आंथ' सोलायनोबो रोङाना बेनो बे बिमायाबोथ' सेखियानोबा फिसालायाबो एखनबा समाव आरो मा बिसास मालायखौलाय आंलाय आरो आगोलनिफ्राय बिदि हारसिं थाबोनायखा जेबो नांसै आङो बुजिग्रा मानसिखौथ' एसेबां बुंनांलायाबो ना मानो बारे बारे बुंनांलायगौ नोंनि बिमानि बायदि साननाय बायदि आं जानोनो हाखाया आंलाय आगोलनिफ्रायनो बिदिनोखा जेबो रोङाबो ना एखनबा फिसालाया ओरैबायदि अनो दसे समाव बिमानि माखासे बाथ्राफोरा गोसोआव नाङोना गुबुनखौथ' मा नां सानो जाया बुंजादों बेसो मोनो आरो मानसियाबो बेनो बे थाबाय थायाना गोसोआनो सोलायनो बेसे गोबाव रावखौबो जेबो बुंनोबो रोङाना बेखायनो फुसिजाया खोमा आङो मानसिया जानो होननानै जायाना बिदि बबेबा समाव गावनि हालादाबो जाहैयोना बेबायदि आंनि गोरोन्थिया मा आं हमनोनो हाया एसेबां सैजायो आंहा रावबो गैया बेहायनो आंनि मा दाय गैजाया नालाय गैजाया दाबो बे नङा जे मेहेर नों गैयाबा आं थानो हायो आगोलबो थादोंमोन दाबो हायो बायदिसिना बखिजाबा सोर मोजां मोनो दे गोसोखौ बुंफिनासै आङो गोसोआवथ' दङ ना नोंनि फिसालाखौ आं फाग्ला खालामाखै आयो ओमफ्राय गावसो आंनि जिउआव फैदोंमोन आंखौ गोबां नाम होयो ओमफ्राय फरायनानै लादों मादों बिदि नङा थाखा फैसाल' नङाथ' मा लुबैदों आंलाय जेबो लुबैयाखै नोंनि नोंसालाखौ आं गोजान खालामाखैथ' सानो एखनबा समाव गुबुन बायदि जानो नामा आङो नाथाय नङा आं बिदिबो एथ' सेलफिस जानो रोङाना कास गिनां बुजिनो हानायमोनबा आरोथ' मेहेर नोंखौथ' मा बुंनो दे नोंनि गोसोखौथ' नोंसोर बायदि गोजौ लेभेल थाखोनियाव आं बिदि सहैनोबो हाया आरो थांनोबो सानखिया आं जेराव दङ ना बेहायनो आं खुसियैनो दङ आंनि साननाया एसेबां गिदिर नङाना आंनि हास्थायनाय साननाय गासैबो बुंनो बाबाय आङो मा मोननो दे फिसालाखौबो जेबो बुङा मा गोसो खालामनो खालामथो थागोन आं बिदिनो मा जानो दे प्लिज मेहेर हाथरखिखौ मालाबाबो दाथ'गाय
नों आरो बिदि सोलायलांनाङा नङाबा जोबोद दुखु मोननो हागौ हाथरखिया गोसोखौ हमथा मेहेर मालाबाबो गुबुनजों दाजाखा मानोना सोरबा नोंखौ ओरैबायदि नेयो गावसो मोनथिगौ आरो हामजे बाबु नों हाबा जाबाय आरो माने बिना हिनजाव दंखायो आं खिन्थानायालाय गावनो जाम्बि नोंसो बांसिन मोनथियो होमबा ने नंगौ नालाय नंगौ हाबाब हायथ' उन्दैयावनो बिहामजो लाबाय नोङो बाबु माथो नोंलाय जोंनि नानि बायदियानो औ आयं माबा प्रब्लेम जाना रायजोफोरजों होजायाखै ए मा बुंखोलै आंखौ आइ खिन्थालाय हामगौ नामा आलासिखौ बिदि डाइरेक्टनो आयं नोंसाजोआलाय मानो बिदिब्रा निमाहा होदो बाबु जानला मानला बुंफ्लांबायहाय नोंखौ आलासिखौ बिदि लासिंसिं बुङो होमबा आइ नोंबो रायना होलाय बेखौ एसे जेबो नङा दे दस्ति आजिखालि बिदिना बेखायनोसो बुंदों बेबायदि नङालै जोंहा हाथरखिया बेबायदि नङालै होमबाथ' मोजां माने लागोनसो आङो हा बिदिबा बिहामजोखौ लायथ'वाखै लायनायाथ' लायबाय माने जोंनाव दंखायो नालाय जोंनावनो माने आंजों दंखायो नालाय हाबायासो माने जागोन आरोना लागोन लासिगोन आच्छा होमबा मा लागोन लासिगोन बिदि जायो नामा दानो नालाय डाइरेक्ट लाखाथारनांगौरा आइ खिन्थालाय हा नों दलद थानो हाया होमबा एम्फौ गोनां बाबासो गाज्रि मोनलाय लांबाय बियो हामा जोंना नानियानो हामाथारहाय बाबु आयं गारजियाथ' आं बिराद गाज्रि मोनखाबायलै एसेबां दुस्थ' फिसाजो खांदों नोङो एसे रायना होलांथां बाबु एकदम दुब सौलां मारगौलां नोंसाजोखौ खाथो साथो गैयालै आंजोंबो नोङो दे अब्ला आयं आंबो थांसै थांदो दे बिदि हिनजाव गोनां गैया बारा बेरायबाय थानो रायजागोन नोङो आइ सिरि थाथ' आइ र' दे होमबा आयं आंबो थांथ'नोसै ओमफ्रायथ' देनां हाबायाव लेंहरगोन आङो बाबु दे दाख्लै खोनाना बोरैबा सोमोन्दोंमोन आङो बिहामजोखौ मोजाङै लाखि जागोन दे अमा बेदरा थाब जादो सैमा हरलायनानै होमबालाय लांखानोसै आं नोंखौबो जागोन एसेबां आथुरबा नों थुदो थाङा माथो हाथरखिनि खिन्था होगोन आं बारा गोबां नांथ'वा दे